दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्डनि रायजो राजानि थाखाय उदालगुरि तामुलपुर दरं बा सनितपुर बा गासै बड'लेण्डनि बा आसामनि फरायसा फरायसुलिया जाहाथे गोजौ सोलोंथाइ मोननो हायो आरो बे गोजौ सोलोंथाइनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास उदालगुरियाव गायसननांगौ बे दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव सम आसाम सरकारखौ जों दाबि होबोदों आरो दिनै मोनसे जारिमिनारि सान आरो मोनसे गोजोनथावना मोनसे सम होनना बुंनांगोन जे बे गोलाव समनि जि दाबि बे दाबिखौ दिनै आसाम सरकारजों जों सावरायबाय आरो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजोंबो सावरायबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्राय 2025निफ्राय बेयाव पलिटिकल साइन्स एडुकेशन आरो बर' मोनथाम डिपार्टमेन्टआव 60 180टा माने स्टुडेन्टखौ इनटेक केपासिटी हिसाबै लानानै मोनथाम डिपार्टमेन्ट बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पासखौ उदालगुरि कलेजाव आरम्भ खालामगोन जदिव बे केम्पासनि थाखाय दैफां नोलोबारियाव बेयाव हा होनाय जादों आरो बेयाव इनफ्रास्ट्राक्चार मडेल डिग्री कलेजखौ केम्पासनि थाखाय आसाम सरकारा होबाय नाथाय बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ दा सोलिगासिनो दङ बेखायनो उदालगुरि कलेजनिफ्रायनो बे केम्पासआ दिनै आरम्भ जागोन दा बेखायनो आसामनि बै समनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल आसामनि आथिखाल गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गोबां मेल मिटिङाव बे खोथाफोरखौ बुंफैदोंमोन जे उदालगुरियाव केम्पास जागोन खिन्थु बे बास्तबआव महर मोनाखैमोन बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिबिएल आवजा बेनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीजों सावरायनानै मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ आरो बिथांजों सावरायनानै बिथांनि जि मोनसे एजुकेशन सेक्टराव जि मोनसे डेभेलपमेन्ट आरो एडुकेशन पार्टखौ स्पेसियेल मोनसे इनिशिएटिभ इन्टारभेनसन लानानै जे हाबा मावनाय बे गोसोनि थाखाय दिनै गेस्ट फेकाल्टि एपइन्टमेन्ट होनानै बे केम्पासखौ देग्लाय बोसोरनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि गेजेरजों सालायनायनि थाखाय बिथाङा फान्ड होदों आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय थांनाय बोसोराव 1 कोटि थाखा होदों आरो दिनै बिथाङा फैनानै बुंदों जे 5 कोटि थाखा फैबाय थानाय समाव बिथांमोना होगोन होननानै दिनै घोषणा होदों जिखि जाया मानो बे टेम्परारि बेसिसाव गेस्ट फेकाल्टिजों देग्लाय आरम्भ जागोन किन्तु 6 तारिखआव आसामनि गिबि मन्थ्रिजों जों रायज्लायदोंमोन 6 जुलाइ आरो 11 आगस्ट साननैनि सिगां आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों सावरायदों बे मोननैबो सावरायनायाव बे केम्पासाव पोस्ट क्रिएशन पार्मानेन्ट फेकाल्टि जोंनो नांगौ कारन पार्मानेन्ट फेकाल्टि नङाबा मोनसे केम्पास सालायनो हाया दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ मान होनानै आरो बड'लेण्डबासिनि रायजो राजानि दाबिखौ मान होनानै फरायसुला फरायसुलिनि भबिष्यत गार्जेननि जि मिजिंखौ जाफुंहोनायखौ मान होनानै मोननै पस्ट एडुकेशन पलिटिकल साइन्स आरो बड'आव 6टा पस्ट क्रिएशन खालामनायनि थाखाय आसाम सरकारा अलरेडि एप्रुभेल बिथांमोना प्रसेसखौ खालामबाय आरो बे सेंसन पस्टआ फैबा एपइन्टमेन्ट जागोन गेस्ट फेकाल्टिनि एपइन्टमेन्टआ गोख्रैनो जागोन जायफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव एडमिसननि थाखाय एप्लाइ खालामदों आरो बिथांमोना इनटेक केपासिटिनि बाहेरायाव थानो गोनां जानायनि थाखाय एडमिसन मोना डिब्रुगड़आनो जा गुवाहाटीयानो जा कटन इउनिभार्सिटि बा नोङो तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जायफोरा बन्चित जानाङो दिनै बिथांमोना उदालगुरि केम्पासाव फरायनो हागोन आरो बेयाव एडमिसननि थाखाय अनलाइन इउनिभार्सिटि अथरिटिया अलरेडि फोसावबाय बिथांमोना दा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो जों मिजिंथिदों बे मोनसे वान स्टेप एहेड दिनै केम्पास गाबोन इउनिभार्सिटि आरो बेखायनो क'क्राझार इउनिभार्सिटि बङाइगाव इउनिभार्सिटि नगाव जेबि कलेज इउनिभार्सिटि दिनै नर्थ लखिमपुरा इउनिभार्सिटि उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनो थाखाय रनज पेगु बिथांखौ जोङो प्रस्ताब होदों गिबि मन्थ्रिनोबो प्रस्ताब होदों आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव गोख्रैनो बे केम्पासआ इउनिभार्सिटियाव फुल फेजेड महर मोनगोन दिनैनि बे समाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' मानगोनां बिथांखौ आं धन्यबाद होदों बड'लेण्ड विश्वविद्यालय मुलुगसोलोंसालिखौ आं धन्यबाद होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथांखौ धन्यबाद होदों फैबाय थानाय समाव सोलोंथाइ बिथिङाव नर्दार्न आसामाव आरो बड'लेण्डनि इस्टार्न पार्टआवबो जेरै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाबाय क'क्राझार इउनिभार्सिटि जाबाय बे पार्टआवबो जाहाथे जौगानायनि सोलोंथाइनि हायार मोनसे इनिशिएटिभआ जाहाथे जायो प्रफेशनेल कोर्स आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आलादा जिखिनि कोर्स दङ उनाव बे केम्पासाव आरो फुल फेजेड इउनिभार्सिटि जायोबा जाहाथे डेभेलप खालामनो हायो बे जोंनि दाबि आरो बेयाव गुबुन मोनसे जोंनि दाबि दंबावो
जे आथिखालाव जे उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज लुबाय थादों बे गोख्रैनो फुलफिल जानांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट एडमिशना क्लियार जानांगौ बे इन्जिनियारिं कलेजा जायोबा उदालगुरि इन्जिनियारिं कलेजा जायोब्ला इन्जिनियारिंनि कर्सआ बेयावबो आराम्भ जागोन आरो एबसुआ मोनसे दाबि लाखिबावदोंमोन उदालगुरियाव मेडिकेल कलेज जानांगौ जेरै फखरुद्दिन आली आहमेद क'क्राझार मेडिकेल कलेज आरो मंगलदैयाव मेडिकेल कलेज दरं मेडिकेल कलेज उदालगुरियाव जुदि मोनसे मेडिकेल कलेज जायोबा भुटान अरुणाचल आरो इस्टार्न पार्ट अफ बड'लेण्ड गासैबो बर' रायजो राजाजों गुबुन गुबुन हारि माहारिया बेयाव सुबिदा मोनगोन ट्रिटमेन्टनि थाखाय आरो बे दाबिखौ लाखिनानै क'क्राझारनि एसेम्बलि जानाय समाव आसामाव माने आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावदों जे 2026आव उदालगुरि मेडिकेल कलेजखौ गायसननो थाखाय सरकारा थांखि आजावगोन होननानै जोंहा बिसास दङ जोङो खुनु कारनाव आपस खालामा जोंनि दाबि आरो जाफुंसार होनायनि थाखाय एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै रायजो राजानि आफाद हिसाबै जोङो जोंनि दाबिखौ लाखिलांबाय थागोन बे समाव